जाय लिडारा बड'लेण्डनि नामाव बेफोरबायदि पावार मोनदोंमोन जोङो बिसोरखौ बोख्लायनांगोन जुदि बिसोरो बर' हारिनि हेंथायै खामानि मावबाय थायोबा। मानि थाखाय जेसेबांखि बिसोर लिडार जादों बड'लेण्डनि नामावसो बिथांमोनहा लिडार जानो हादों हो आन्दालन खालामफ्लानानै जोंनो बड'लेण्ड नांगौ न' बड'लेण्ड न' रेस्ट बेफोरबायदि खालामबाय लिडारगिरि जाबाय गिदिर गिदिर भाषण होबाय जोंना पाब्लिकफ्राबो नंगौ सानबाय बड'लेण्डल' मोनथोंसै होननानै एकदम लाख लाख फैसा माइरं बायदिसिना खांनानै हरबाय सापर्ट खालामबाय दा दिनै नै बिथांमोनहा बड'लेण्डबो नांला होननानै थगायबाय। नोंथांनि जायगायाव आं मोनबा बुन्दु बे बाथ्राखौ बुंनायनि सिगां बिफां दालायावहाय फासि नांनानै थैसिगौमोन आङो। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन थाम्बनेलाव नुदों नैबे भिडिअआ राजनितिकनि जागोन लोगोफोर नोंथांमोना गिबियाव नायनानै ला। मोनसे भिडिअ मोनसे समाव आङो बिराद मोजां मोनदों आलफ्रेड बसुमतारी ब्रादारनि भिडिअखौ नायनानै। दा मोनसे समायाव एसटिनि बागै गोबां दावराव जादोंमोन बे समायाव बियो बे भिडिअखौ बानायदोंमोन जोंहा गासैजोंबो सिनायजानाय इउटुबार आलफ्रेड ब्रादारा। स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै ला। माने जोंनि बिटिसिफोरनि सरकारफोरा देरहाखांनाय उनाव बड'लेण्डखौ मानो बावगारो दिनैसिम जों बड'लेण्ड मोनाखै दिनै बड'लेण्ड नांथाबनायखौ मानो हेंगारना होखो मानो गारखो दिनै सानै साथाम सरकार दंलायो जोंनाव सोरबा बारग' सरकार जोंना जेरै इउपिपिएलआबो बारग'लांबाय दा जोंहा बिपिएफआव दङ दा बै फैगोनाव बा सोर देरहायो बेखौथ' जों बुंनो हाया दा बेनि सिगांनो जोङो बड'लेण्डखौ मानो मोननो हाया दिनै रन्जन दैमारि बिथाङाबो जेलाव दङ बेखौ मानो सायख'नो हाया गोबां बाथ्रा फैयो। दा नोंथांमोना नायनानै ला नैबे आपडेट्सआ पलिटिक्सनि जागोन अनलि पलिटिक्स नुगासिनो दङ नोंथांमोना सोरबा इउपिपिएलखौ नागारनानै बिपिएफ हानजायाव हाबफैनाय सोरबा बिपिएफ हानजाखौ नागारनानै इउपिपिएल हानजायाव हाबफैनाय बैफोरबायदिनो जोंनि बर'फोरा दावराव दावसिखौ बारा खालामना लादों नंगौना नङा। दिनै साननै सानथामनि सिगाङाव प्रेक्टिकेल ब्रादारा मोननैसो बाथ्रा बुंदों ओरैबायदि थगायो प्रमद बिथाङा बेनिखायनो जोङो दिनै बेफोरबायदि हालोदाव गोलैनानै दङ होननानै गोबां बाथ्रा बुंदोंमोन। दा प्रेक्टिकेलखौबो सोरबा सोरबा जावदों प्रेक्टिकेलाबो ओमफ्राय मैया मोननैसो बाथ्रा बुंदों आङो जेबो बेफोरबायदि कमेडियान भिडिअफोराव कमेडियान सर्ट मुभि खालामनायफोराव इन्टारेस्टेड गैया आंहा सिगांनिफ्रायनो 14-15 बोसोरनिफ्रायनो पलिटिक्सआव गोसो दंमारो बा गोसो होथाबनानै बेयावनो नांथागासिनो दङ। दा बेफोरबायदि बाथ्रा बुंदों सोरबा सोरबा बुंदोंमोन नालाय दा आङो बैखौसो होननो थांगासिनो मोननैसो निउस नायनानै ला आं बे निउसआ मोननै मोनथामसो जागोन आपडेट्सआ। फार्स्टआवनो नायनानै ला बिथां आलफ्रेडनिखौ आलफ्रेडआ जोबोद मोजां मोनसे बाथ्रा बुंदों बेखौ मोजां मोननां होनाय जासिगोन नोंथांमोना नायनानै ला। बा नैबे भिडिअआ गोबावनिसो जेब्ला एसटिजों होगोन होननानै दावराव जादोंमोन बे समाव बानायनायमोन आरोना बे भिडिअ। स' नोंथांमोना नायग्रोना लाबासो बुजि मोनगोन। स' गिबियावनो नायग्रोना लाबानो जाबाय। बुंनो थाङाखै जे आं सोरखौबा नाख्रेबनानै बाथ्रा बुङाखै आङो इउपिपिएलथि आं गैया बिपिएफथि आं गैया बेफोरबायदि नङा आंना जेथिबो जायो दा आंना जेथिबो दोङो आङो बयबो पलिटिक्सनिनो लोगो आंहा बेफोरबायदि गैया। बर' हारियाव मोजां खामानि मावब्लानो मोजांसै आंनि थाखाय आं जेबो लुगैयाबो बा सोरखौबा खहा खालामनो थाङाबो आङो जायखौ भट होदों बेखौनो माबानाय मोन्दों जायखौ गोसो जादों बा जायखौ मोजां मोन्दों आंहा बेजोंनो सापर्ट दङ आरोना आं बेफोरखौ बुंना लानोबो दरकार गैया आं बे इउपिपिएलथि दोङो बा बिपिएफथि दोङो होननानै दै लोगोफोर। दा नोंथांमोना भिडिअखौ नायनानै ला ओमफ्राय शेयार खालामनाब्लानो जाबाय। स' बयनिसिमबो गिबियावनो फिन खेब बरायहरबाय जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लादो ओमफ्राय बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायदों एसे फोरमायहरलायदो लोगोफोर दे। जाय लिडारा बड'लेण्डनि नामाव बेफोरबायदि पावार मोनदोंमोन जोङो बिसोरखौ बोख्लायनांगोन जुदि बिसोरो बर' हारिनि हेंथायै खामानि मावबाय थायोबा। मानि थाखाय जेसेबांखि बिसोर लिडार जादों बड'लेण्डनि नामावसो बिथांमोनहा लिडार जानो हादों आन्दालन खालामफ्लानानै जोंनो बड'लेण्ड नांगौ न' बड'लेण्ड न' रेस्ट बेफोरबायदि खालामबाय लिडारगिरि जाबाय गिदिर गिदिर भाषण होबाय जोंना पाब्लिकफ्राबो नंगौ सानबाय बड'लेण्डल' मोनथोंसै होननानै एकदम लाख लाख फैसा माइरं बायदिसिना खांनानै हरबाय सापर्ट खालामबाय दा दिनै नै बिथांमोनहा बड'लेण्डबो नांला होननानै थगायबाय बड'लेण्डबो नांला होननानै थगायबाय बर' हारिखौ पावाराव जिरायनो मोननाय लोगो लोगो गुबुन हारिनो एसटि होनायनिबो जोंहा प्रब्लेम गैला बेफोरबायदि नोंथांमोना नुखाबाय जानो हागौ गोदो
बे पलिटिशियान जानायनि सिगां जेब्ला फरायसा आफादाव दंमोन होनबा एकदम गामसा गानै गानै होगदावदोंमोन बिथाङाबो बयबो जुदि एसटि जानो लुगैदोंबा होमबालाय एसटि होदो बयबो खांख्राइ साम' अमा गासिबो जाजोबदो हो लांथा फांथा थादो खेख्रा खुख्रा माबा माबि एम्फौ एनला जाजोबदो बेफोरबायदि गोरा डायलग होदोंमोन नाथाय बिथाङा पलिटिक्सआव हाबनाय लोगो लोगो खुगाया बन्द नो अबजेक्शनसो ओंखारदों साफ्रोमबो पलिटिशियान्सफ्रा नो अबजेक्शन खालामजोबदों एक्स वाइ जेड जेसेबांखि पलिटिशियान्सफोर नोंथांमोनहा नुखाबाय बिसोरनि खुगानिफ्राय मा गुदों जोंहा जेबो हेंथा गैया बे 6था हारिनो एसटि होबावनायाव नाथाय बे थाखानाय एसटि फोरहाल' खहा जानो नाङा फाग्ला बेजों जायो मारै जानांगौ बेलाय थाखानाय एसटिआ प्रब्लेम जायालासिनो मारै गुबुन एसटि होनो हाबावनांगौ फाग्ला बिदिनो जायो थाखायनो जों पाब्लिकफ्रा बुजिनांगोन जों खौसेथि जानांगोन जुदि जोंनि बर' हारियाव काराप्टेड लिडार दंबा जोङो बेखौ पावारनिफ्राय बोख्लायनांगोन जोङो जै बर' लिडारा अहंखार बर' हारिखौ फानदों बिसोरखौ पावारनिफ्राय बोख्लायनांगौ नैबे भिडिअखौ नायग्रो र' 1 मिनिट ओमफ्राय आं बुंगासिनो दङ जुदि हाग्रामा महिलारि सारनि बिसिया अनजालि बिसेवलि मेदामा जुदि गेलेनो नागिरदोंब्ला मस्ट वेलकाम किन्तु बियो हाइ कामाननि सायाव सोनारगोन आरो हाइ कामाना जुदि बिनोनो बिथांजोनो जुदि टिकेटखौ होयोब्ला जों गनायनानै लानांगोन आरो जों हाग्रामा महिलारि सारखौ ओरैबायदि मानियो जे अबेबा मोनसे समस्थियाव बा अल समस्थियाव जुदि जिउ गैयै थरसे अन्थाइखौनो जुदि केन्डिडेट महरै फसङोब्लाबो जों बिथांखौनो सापर्ट खालामगोन मानो होनोब्ला बे अन्थाइखौ सापर्ट खालामनाय माने हाग्रामा सारखौ सापर्ट खालामनाय हाग्रामा सारखौ सापर्ट खालामनाय माने नों बिपिएफ खौनो सापर्ट खालामनाय जिहेतु जोङो थैथां बिपिएफ नुबायना नोंथांमोनहा मा बुजिखो नोंथांनि जायगायाव आं मोनबा बुन्दु बे बाथ्राखौ बुंनायनि सिगां बिफां दालायावहाय फासि नांनानै थैसिगौमोन आङो नोंथाङा गावखौनो साननानै नायदोब्रा नोंथाङा बिएसइउनिसो अर्गेनाइजिं सेक्रेटारि नोंथाङा बिपिएफनिथ' दैदेनगिरि नङाना नोंथाङा माबोरै बेबायदि थोंजों बाथ्रा बुंनो हाखो बिएसइउनि मिनिंखौ नोंथाङा मान सनमान सेस खालामबायना लासिंसिं खालामबायना नोंथाङा बिएसइउखौहाय माबोरै नोंथाङा डाइरेक्टलि बेबायदि बिपिएफजोंहाय हेफाजाब होनाय बाथ्रा बुंखो एसे साननो सोलोंदोब्रा बिएसइउनि मिनिंखौ नोंथाङा एसे मान सनमान दोननो सोलोंदो एसे बुजिनो सोलोंदो बिएसइउआ हारिनि मा जाखो बर' जाथिनि मा जाखो बिएसइउआलाय राजनितिक हान्जासो नामा बिएसइउआ बेखौथ' नोंथाङा दिनैहाय रोखा फोरमायनानै होबाय एसे साननानै नायग्रोनाया नोंथाङा मोजांमोन बेफोरबायदि डाइरेक्टलि बाथ्रा बुंनाया नोंथाङा मोजां जायाखिसै रायजो राजाफ्रा दा बेनि सायाव मा बुङो जों खुगा गोनाङा बाथ्रा बुङोब्ला जोंहा बांद्राय बुंनाय जायो होमबा नोंथांमोनहा रायजो राजाया बेखौ बिजिरनानै नायदो बिएसइउआ माबायदि बाथ्रा बुंनांगौमोन आरो बिएसइउआ हारिनि मा बेखौहाय नोंथांमोनहा साननानै नाय आरो बिनि उनाव कमेन्ट खालाम थेंक इउ आं ओंखायनो सुखुवा इउपिपिएलनि नेताफोरखौ सोरखौबा आरोखि गासिबो नंजोबा माने खुनु सैथोखौनो बुङा सैथो रायलायनो रोङा बिदि नंखाय खोथाखौ मानो नों आंखौ मोजाङै सिनायथारगौ ओंखायनोसो नों आंनि न'आव फैदों फोरमान होबाय आं दा रायजोनो पार्टिखौ फोथांनोब्ला सैथो थानांगौ सैथो दिनै नोंसोरो नायदो सरकाराव थासेयावबो 5 बोसोराव नोंसोरो क्रर थाखा मोनसेयावबो सरकार सालायसेयावबो 40था समष्टि कन्स्टिटुएन्सियाव 7थाल' देरहाबाय 7था मानो खुगायाव सैथो गैया खुगायावनो सैथो गैयाबा बबेखौ मावनो रोंगोन खामानिया सैथोआवसो थायो जायहा सैथो बुङो बिसोर खामानिखौ मोजाङै मावनानै रायजो राजानो देखायनो हायो नैबे खुगायावनो सैथो गैया माबा आंखौ बारा सिनायानो मिनिग्लाबलायलायथारदों आङो बारा बुंनाय नङा आदा अशोक गयारि सार दे आङो बिपिएफखौ सापर्ट होनो ओंखारबाय आं इउपिपिएलआव दंथ'योमोनब्लाबो आं खुनु ससियेल मिडिया सालायाखै ससियेल मिडियायाव आङो बिदि फेसबुक पेज खुलिनानैबो आङो डिबेट आङो खालामाखै आं मिडिया बाइटबो आं होफेरबोआखै
आङो सिंनि सानि गासिबखौबो मिथिजोबगौ सादारन फाग्ला नङा नैबे प्रेक्टिकेल बसुमतारिया प्रेडिक्सन दा साननो गोनां जादोंना UPPL नि मानसिफ्रा सापर्टारफ्रा UPPL आव थानाय समाव प्रेक्टिकेल बसुमतारिया मानो खनसेबो मिडिया बाइट होआखै प्रेक्टिकेल बसुमतारिया मानो ससियेल मिडियायाव ओंखाराखै दिनै आं ओंखारदों हिसाबखौ आंबो रोंगौ आदा अशोक गयारी सार आंखौ बिदि दाहोन दे नङाला आंनि न'आव सोर सोरखौ लानानै फैदों बेखौबो फोरमायनाय जागोन आरो आङो रावखौबो गिया आं गिनो होननांगौ जायाखै आङो सानसे थैखागोन बास आं सोरनि आखायाव थैयो थैबाय आंना डाइरेक्ट बन सुइसो बन सुइ होनबाथ' बयबो मिथिखायो लकेल भाषा थैबा थैबाय थांबा थांबाय बुजाबा बुजाबाय बुजायाबा बुजाया आङो BPF निफ्राय जेबो थाइसेबो मोनाबाबो नो प्रब्लेम गसाइगाव सारियालियाव गय दखान होनानैब्लाबो BPF खौ सापर्ट खालामबाय थागोन आं एबार आदा अशोक गयारी सार गाज्रि दामोन दे नों जेरै होनदों आंखौ बारा सिनाया आं बिनिखायसो फिननाय होदों आङो जेबो बुंनाय नङा नोंसोरखौ गाबागाव पार्टियाव थानानै खामानि मावनाया गाबागाव पार्टिनि खोथा आङो दा BPF आव सापर्ट होनो ओंखारदों आं BPF नि जानानै आं बाथ्राखौ बुंनांगोन बेयाव सोरखौबा गिनानै फासयनो प्रेक्टिकेल बसुमतारिया ओंखारबोआखै बबे आर्टिकेलनि धारायाव केस होयो हो मा फाव फान्दायो फान्दाय नो प्रब्लेम बे LLB LLM नि ल'खौ आंबो फरायबोखानाय एसे एनैया फिसा फिसौ केसाव उकिलफ्रा आंनि केसखौ आखायाव लायाबाबो जायो आंनो गेलेगोन आंनो प्रेक्टिकेल बसुमतारिया गेलेगोन जेबो नङा नोंसोर होथारगोन ना आंखौ केस सानसेबाबो जेबो नङा आंजों इसोरानो लोगोसे दं इसोरजों लोगोसे थाबाय होननायाव माथो गिनांगौ दङ जाखो सैथोआवल' थानांगौ सैथो आरो नंगौखौल' बुंग्रा जानांगौ मानसिया गुबुननि हानि खालामाबानो जाबाय आंथ' रावखौबो गाज्रि बुङाखै गाज्रि भाषा बुङाखै आंनि स्पिचआथ' एथ' गाज्रि जायाखै बारा बुंदों बारा जादों होनगासिनो दं बबे मोनसेया बारा जादों मेनसन खालामसाय आंनि बुंनाय रावफ्रा बबे मोनसे रावा बारा जादों बेखौ दिहुननानै खोन्थासाय रेबेङै फोरमायलांजोबगोन आङो दा जेबो खोथा गैला एसेयावनो आं लाखिथ'नोसै ओमफ्राय गाबोन नङाला दाहाय बेलासियाव